खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 मार्च 2025 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोबां मोजां दिनै खाबु मोननोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु जानोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ नखराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मोजां मान मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ समाजाव बयजोंबो अनसायजागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंजोबनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन जोबोर गिलुं जानो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो नखराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन
फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव मान बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। न'खराव अनलायनाया बांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव मान बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन।
रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों